Bayap song ang bo bai live chat khaimani no phunungmani bagui video kisa logoi thango tei ang bono tam tam sungka norok abo video no paithak jora ke naikai sawi manai tai interest bo nangnai आप क्या कुंकला मोहन पारा से कविता है क्या? नहीं। तो फिर तुम कच्ची हो? मैं जहाँ से भी हूँ, आप लोग जान के क्या करोगे? मैं है ना तुमसे दोस्ती करने चाहते हो। पुइलानो आनो लाइफस्टाइल एबा बायोग्राफी भिडियो सानानि बागे पारमिशन दिनाय चिनि स्वपन त्रिपुरानो बेलाय बेलायखेनो हामबाय मायाफोरो जतननो लामसगो आनि यूट्यूब चैनल इनके बायाब सं आंटिनि तै खरकसा बरकनि लाइफस्टाइल एबा बायोग्राफी भिडियो न टुबुय फाइका खा खलायो नरो भिडियो नि थाम्बनेल तै टाइटेल लनो नुगुइनो सावै मांखना हिनै इनके तिनिनि भिडियो उंखा चिनि ताखुक स्वपन त्रिपुरानि लाइफस्टाइल एबा बायोग्राफी भिडियो बेलायनो एक्टिंग करंगतै डांस परफॉर्मेंस रगवर बेलायनो नाइथक चिनि स्वपन त्रिपुरानि खा खलायो नरो बनो सपोर्ट खलायानो हिनै इनके बायाब सं नरो जदि ताखुक स्वपन त्रिपुरानो काहामकै सिनिया हिनकाय आं तिनि नरनो बबाय स्टार्ट खायमानि लाइव प्रो फुनुगै सिनिरवानो ताइ जदि नोंबनो आगिनि सिमिनो काहामकै सिनिजाक हिनकाय कमेन्ट खलाय सारिताइनो बेलाय बेलायखेनो हामबाय हिनके फाइदे भिडियो नो सेंलायसिवानो हिनके पुइलानो आंबनो सोंका निनि रियल नेम तामसा ब्रादार ने बसाव स्वपन मोहन त्रिपुरा हिनै इंगे नेक्स्ट क्वेश्चन आं सोंका हिनके निनि निकनेम के तामसा हनेंगे बसाव बिनि निकनेम हिनकाय किटिंग हिनके नर सावि मांखना बायाब संचिनि स्वपन त्रिपुरानि रियल नेम हिनकाय स्वपन मोहन त्रिपुरा ताइ निकनेम हिनकाय किटिंग इनके नेक्स्ट क्वेश्चन आंबनो सोंका निनि डेट ऑफ बर्थ एबा आसायमानि सालकाय बोसोकसा ब्रादार हनेंगे बसाव 12 तारिख 2 मार्च 2001 मानेखाय 12 तारिख फेब्रुवारी 2001 गो ब आसायो इनके नेक्स्ट क्वेश्चन आकन ब्रादार हिनके निनि ताबुक प्रेजेंट एज बुसुकसा हनै सिंका गो बसाव 19 प्लस हिनै हिनके बिनि ताबुक प्रेजेंट एज उंगै तंगो 19 इनके नेक्स्ट क्वेश्चन आंबनो सिंका आकन ब्रादार निनि विलेज के ब जागाव सा हिनै गो बसाव मनु लंगत्राय हिनै इनके एरपरे निनि डिस्ट्रिक्ट के ब जागाव हिनै सिंका हिनके बसाव बिनि डिस्ट्रिक्ट हिनकाय दलाई त्रिपुरा हिनै इनके नेक्स्ट क्वेश्चन आंबनो सोंका निनि क्वालिफिकेशन काय बोसोकसा ब्रादार हनेंगे बसाव सेकेंड सेमेस्टार परितंग स्ट्रीम हिनकाय बीए एरपरे हनार्स करै जेनारेल मानेखाय ब सेकेंड सेमेस्टार बीए जेनारेल नावै परितंग इनके नेक्स्ट क्वेश्चन हिनकाय निनि कॉलेज नि नेम के तामसा ब्रादार हने आं सोंका इंगाय ब परितंगमनि कॉलेज नि बुमुं हिनकाय एलटीबी डिग्री कॉलेज फुल नेम हिनकाय लंगत्राय बेले इनके नेक्स्ट क्वेश्चन निनि हॉबीज रोगले तामसा ब्रादार हने आंबनो सोंका इनके बसाव बिनि हॉबीज रोग डांसिंग तै एक्टिंग एडुकेशन आबो हेरगनो ब बेलेखेनो जाजागो इनके नेक्स्ट क्वेश्चन ताइसा सोंपिका हिनके निनि फेवरेट ड्रीम एबा इमां रखै तामसा ब्रादार हनेंगे बसाव बिनि फेवरेट माने बिनि इमां रख हंके ब यूट्यूबर अंगनानि बेलायनो मुसुं जागो हनै इनके नेक्स्ट क्वेश्चन आंबनो ताइसा सोंपिका आकन ब्रादार निनि यूट्यूब चैनल नेम के तामसा हिनै हिनके बसाव बिनि यूट्यूब चैनल नेम हिनकाय स्वपन त्रिपुरा हिनै हिनके बायाब सं आं बिनि यूट्यूब चैनल नि लिंक डिस्क्रिप्शन रिवि रिवाना नरकिजा थांगै सपोर्ट खलायदि बनो सब्सक्राइब खलायदि इनके बटाइसा तामसा कानादि बुइनि चैनल खाय काम खलायो माने 4-5टा जागाव ब बुइनि चैनल सामुं खलायो भिडियो रक खलायो हनै सावो इनके नेक्स्ट क्वेश्चन आं बनो ताइसा सोंका स्कारलेट प्रोडक्शन चैनल नों सामुं दा खायको ब्रो हनैंगे ब आगियो काइसा कक ब्रक शॉर्ट फिल्म खलायमानि चैनल टंगो आ चैनल नि बुमुं हंकाय स्कारलेट प्रोडक्शन गा आरो भिडियो बनो नुगियांगै तंगमनि बागा आं ब सोंका अंगा बसाव खाय शॉर्ट फिल्म खलायो मानेखाय खलाय तंगो हनै सावो इनके नेक्स्ट क्वेश्चन आं बनो सोंका नों बबो चैनल सामुं खलाय चैनल नि मुं साला हनै इनके बटामो सागानाय दे बबो जे चैनल सामुं खलाय माने आ चैनल नि बुमुं न ब सावै खनारिका काइसा हंकाय बखा प्रोडक्शन आ जगाव हिनके ब म्यूजिक वीडियो खलायो तारपरे एसएएस ट्राई प्रोडक्शन आरो हंकाय आरो ब म्यूजिक वीडियो न खलायो तारपरे सारालिन त्रिपुरा आं अ थांनाय कयेक दिन सिगां बिनि लाइफस्टाइल बो साका इंगाय ब आ जगाव ब कभार डांस कभार म्यूजिक वीडियो खलायो एरपरे वीकली एके आरो खा कमेडी खलायो ताइ फानी टाइप रक खलायो हिनके बायाब सं नरक सावि मांखना बबो चैनल सामुं खलाय नरक जदि बनो आ चैनल नि वीडियो रनो नायनो मुसुं खांगाय बिनि वीडियो न थांगै अ चैनल न सर्च खाय नायदि इनके नेक्स्ट क्वेश्चन आं बनो सोंका ब्रो हिनके नों टोटल यूट्यूब नि बोसो इनकाम रक मानखा जदि साइमानाय जे हिनके सादि जदि प्राइवेट के टनिना हिनके ता सादि आबो निनि उएस नि साका हिनके बसाव आबोले सावि मांगलाक माने खाय ब बिनि इनकाम रनो हिनके प्राइवेट के टनिना हिनि साव
इनके नेक्स्ट क्वेश्चन आं बोनो संका आकन ब्रादार निनी फैमिली मेम्बर खाय कयजन साथाय साबो साबो हनै संका आंगा बसाव बिनी फैमिली मेम्बर हिनकाय 6 जना तंगो आबो हिनकाय बिनी मम बिनी बाबा एरपरे बिनी बाय तै बिनी दारा खरक नै तंगो ताई ब जतनी कुसु हिनके बायाब सं नरक सावि मांकाना सिनी स्वपन त्रिपुरा हिनकाय जतनी सेलाय कुसु इनके नेक्स्ट क्वेश्चन आं बोनो संका निनी फेवरेट फूड के तामसा ब्रादार नेगे बसाव गुडक ताई टक बुकुरक न बबेलायनो ठगजागो हिनै इनके आं मा साका वाव रियली ग्रेट ब्रो अनकमन फूड नै हिनके बायाब सं नरक सावि मांकाना टक बुकुर माने खाय टक बुलावस आबो बेलायखेनो अनकमन मुइ जतनी माने मोटामुटी टंगो 90% ब्रनि न आबो फेवरेट इनके नरक अनकमन मुइ नि बगेले टक बुलावस नि बगेले नरक लाइक मारिसिनै बायाब सं इनके बोटाइसा तामसाकानाय दि यस ब्रो गोडक बाय हिनकाय थाइल तिनटा फनो चावि मानो हनैसो माने खाय बर फानि खलायका गोडकनो आसके हामजागो हिनै सामानि कक बिनि फेवरेट फूड इनके नेक्स्ट क्वेश्चन आं बोनो संका आकन ब्रो निनी फेवरेट कलर के तामसा हनैगे बसाव कुफुर कलर न ब बेलायनो नायथकजागो हनै इनके ताइसा आं बोनो संपिका निनी फेवरेट एक्ट्रेस साबसा त्रिपुरा एन्ड बॉलीवुड नि हनैगे बसाव त्रिपुरानि हिनकाय नाडु सारियां न ब साजागो हनै साव इंगे एरपरे बॉलीवुड नि हिनकाय करेसमा न ब बेलायनो नायथकजागो एरपरे आं बोनो ताइसा संका हिनके निनी फेवरेट एक्टर कै साबसा माने ताइ आबो ब त्रिपुरा ताइ बॉलीवुड न सारिनि साका आंगा बसाव त्रिपुरानि हिनकाय गोविंद रियां न ब बेलायखेनो नायथकजागो ताइ बॉलीवुड नि हिनकाय अजय देवगन ब साजागो इनके आं ताइसा बोनो नेक्स्ट क्वेश्चन संका निनी रिलिजियन कै तामसा ब्रादार हनैगे बसाव हिंदू हनै बिनि धर्म एबा रिलिजियन हिनकाय हिंदू इनके आं बोनो ताइसा नेक्स्ट क्वेश्चन संका ताम संका नायदि निनी जेबले टंगो दासा ब्रो कुबुइखै सादि माने हाइपनो आं यूट्यूब पब्लिश खाया इनि साका हिनके बायाब सं बिनी गर्लफ्रेंड तोरा टंग कड़ा करे आं ओ वीडियो सालिया नरक साइमाना मुसुं खांगाय कमेंट खलायदि ता सेलेदि आं तो कमेंट जतनो रिप्लाई खलायो जेफ्रो आं टाइम मानो आपरो जतनि कमेंट नायनो आं रिप्लाई खलायो केबोनि रिप्लाई खाया दंया को जदि सो लेट्स रिप्लाई रक उंथांका आंगाय आपरो बिजी आबोनि बागै रिप्लाई रिउ माया रंगै थांगो ताइ बाया सं नरक जदि आं ओ वीडियो सामानि बिसिंनि फाटारा कुनु बिनि माने बिनि कुनु साइमाना मुजुं खांगाय लाइफस्टाइल आं जे वीडियो सामानि बिसिंगो करै हिनके नरक संगै मानो कमेन्ट आं रिप्लाई खलायनाय ता जलि दि बाया सं कमेन्ट खलायदि कमेन्ट खलायगांगा आं नोंनि कमेन्ट परिनानि बेलायनो इंटरेस्ट नांजागो इनके एरपरे साका लास्ट क्वेश्चन ब्रो इम्पोर्टेंट नै इंगे बसाव सोंदि आं रेडी नै इनके आं तामो सोंकानायदि नों चिनि त्रिपुरासा दफा हामक्रायनो तयै तामो साना मुसुं किसा सादि माने फ्यूचारो चिनि दफानो बते इंग्रिना मुसुं निनि इमां निनि बखानि मते सादि खरां कटर खायै वॉइस मेसेज खलाय सादि हिनि साका आं इनके बटाम साका नायदि ओके सानाय उये त्रिपुरा कक बाय सानाय हिनि साव माने के ब बंगनि बासा बाय सानाय हिनि साव आं साका निनि उये सने गे बंगनि बासा बाय साका माने वॉइस मेसेज खलायै हिनके बिसि आं काहामके बुजिया आबोनि बागै टेक्स्ट काई सासिदि ब्रो हनै साका गाय ब टेक्स्ट काई रहका नायदि तामर हरका नायदि आं सोंमानि रिप्लाई आं साना मुसुंगो जे सिनि त्रिपुरा सरक टेबो कुजुगो काथुन ताइ सिनि सिकला सालाय रकनो ब काइसा कक कसारना मुसुंगो नरक ब जाते हामिया सामुंनो ता खलायदि तामुनि हिनकाय नरक सिसिनि फ्यूचार बसकांनि नाहार मुंनो काहाम खलायनाय ताइ जतनो काहाम करं टंबायदि आबोनो आनि ड्रीम सिनि दफानो तयै लव यू ऑल त्रिपुरासा हनै इनके बायाब सं बटामो कक कसार खानरक जतनो सावि मांखाना बेलायनो काहाम वानसुगो ताइ बने जे कक कसार मानि बेलायनो नांमानि नरक सावि मांखाना बायाब सं ओ हामिया सामुंरनो ता खलायदि नै सामानि रक आरो रक बेलायखेनो नांमानि इम्पोर्टेंट मेसेज खलायो बिनिमो इनके बेलायनो हामबाय मायाफोरो चिनि ताखुक स्वपन त्रिपुरानो ब बेलायखेनो आसो काहाम कक कसार मानि बागै तारपरे आं बनो नेक्स्ट क्वेश्चन तामो सोंकानायदि बायाब सं आकन ब्रो निनि हाइट एबा वेट कै बुसुकसा हनै आबो सगांगनो सोंना तंमानि हाइपनो बगै थांमानि बागै आं बनो तैसे मा सोंका इनके बसाव बिनि हाइट गाय 5.2 फीट एरपरे बिनि वेट एबा हिलिगमानि हिनकाय 53 केजी इनके बायाब सं आं बनो ताइ कुनु कक सोंनानि करि खा आबोनि बागै मसुकानो मुथाक्का इनके बायाब सं आंखा खलायो नरक चिनि ताकुक स्वपन त्रिपुरानि लाइफस्टाइल एबा बायोग्राफी वीडियो नो सावि मांखाना हिनै बिनि विलेज बर ताइ बिनि रियल नेम तामो बिनि डेट ऑफ बर्थ बुसुक बिनि गर्लफ्रेंड तोड़ा टंकड़ा करि आबोतो नरक कमेंट खलाकि सावि माननाय इनके बायाब सं तिनिनि बागै आसुकनो मालाय फिनाय कताल वीडियो ताइ जडिस नरक आनि चैनल कताल हिनकाय चैनल नो किसा सब्सक्राइब खलाय रेडी हामबाय नरक नो बेलायखेनो बायाब सं आनो सपोर्ट खलाय तंमानि बागै।